दिनैनि बे 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि बे फुटबल बादायलायनाय सेक्रेटारि DSC एबसु बेनि उनाव जोंहा जोंनि गेजेराव दहायसो दावहारु मुंख्लं ट्रफि बेनि जि माउथपिस दावहारु बे दावहारु माउथपिसनि चिफ एडिटर मानगोनां बिहुं बसुमतारी सार फैदो सारखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय बेनि गेजेराव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों आरोबाव बिश्वजित नार्जारी सेक्रेटारि KDSA फुटबल सेक्सन साबायखर थाबाय बेनि गेजेराव जोंनि गेजेराव आरोबाव नुजाथिफैनो हादों हेल' आरो बे समाव नुजाफैनो हाबावदों सोमखोर बसुमतारी जोंनि दतमा ब्लक UPPL नि सेक्रेटारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि लानो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय दा बे समाव जोंहा आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ जोङो दोनथ'नाय जाहैबाय दा बे समाव दासो दान्दिसे आगोल जानानै थांनाय जेनाखि 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि जे फुटबल बादायलायनाय बे बादायलायनाया हाफ टाइम जानानै थांबाय हाफ टाइमाव रिजाल्ट बायदियै बारहुंखा AC क'क्राझार 0 आरो 11 स्टार क्लाब बङाइगाव 0 दासिम खेलाया जोंना हाफ टिफिन जानानै थांबाय आरो जोंना फुल टाइमखौ जोङो दान्दिसे समनि गेजेराव नुनो थांगासिनो दङ बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ गाव गावनि जायगायावनो दलर जिरायनानै नायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय बादायलायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे फोसावनाय जोंना गाबोन हठात 30/10/2023 गाबोनहाय जोंना खेलाया बन्द थागोन आरो बिनि उनाव समफोर जोंना खेला जाफिनगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंना खेलाया गाबोनहाय जानाय नङा एबा बन्द जोंना समफोरै जाफिनगोन मंगलबाराव बे मंगलबाराव जोंना खेलाया बादायलायफैगोन टिमफोरनि मुङानो जाहैबाय अदालगुरि AC आरो बिसिनि हेंथायै गेलेगोन सालबागान गसाइगाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ थिग दिनैहाय फैनाय बादि लैहोर फैनानै जानो गोनां खेलाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय।
मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंना गाबोनहाय खेलाया